हेलिकप्टार लालायनानै थेलामारा माने धेकियाजुलि अरुण बागाननि कान्दआव थांदों मन्त्रिफोरा आसाम सरकारा बेफोरखौ लानानै बिराद एक्टिभ किन्तु दुधनৈ कान्दखौ लानानै दुधनৈ इन्सिडेन्टखौ लानानै आसाम सरकारा एक्टिभ जानायखौ जों नुवाखै भिक्टिम परियाल जाय मार्डार खालामजाबाय बे न'खरनो कम्पेनसेसन होनांगौमोन गुबुन इन्सिडेन्टआव मानसि थैयाखै किन्तु गावनि हारिनि बिनानावनि इज्जत मान सन्मान बासायनो रायलायनो थांनायाव बेखौ बुथारनाय जादों दा बेखौ लानानै जोङो गोथौयै दुखु मोनदों जोंनि जि दाबि जे आसाम सरकारा जिकुनु बिनिमयाव दायनिगिरिखौ साजा होनांगोन ट्राइबेल जनजाति बर' जानायखाय जोंखौ बन्सित खालामदों नामा बैखम्य खालामदों नामा जोंखौ डिसक्रिमिनेसन खालामदों नामा बे जोंनि प्रश्न धनालिया थांनाय माने राजमेलानि समाव 2023आव आरोबाव सासे बिनानावखौ बिथाङा माने रेप खालामदों आरो बिनि उनाव बेलाव फैनानै आरो माने गें रेप खालामफैदों बिनि उनाव मार्डार खालामदों आयेननि मा बेबायदि लामा दङ जाय मानसिया रेपिस्ट कालप्रिट मार्डारार बे गनानै दिनै बिथांमोना बेल एप्लाइ खालामनो नागिरदों आरो बे खुनु कारनाव जोङो सह्य खालामनाय नङा रायजो राजाया दिनै आयेनखौ आखायाव लानो गोनां जादों बेबायदि पर्याय जाहाथे फैनाङा आरो बेखायनो सरकारा एक्टिभलि खामानि मावनांगौ बर' हारिनि साफ्रोमबो सांग्रां नोगोरारि आफादफोरा बयबो ज' लोगो नांनानै एखे आवाज होनांगौ आरो अन्यायनि बिरुद्धै गसंथेनांगौ अन्यायनि बिरुद्धै जोङो जास्टिस मोननांगोन बिनि थाखाय दिनै आरो गाबोन दुलाराय बर' फरायसा आफादा गासै हारि माहारिनि आफादफोरखौ लानानै बर'नि माहारियारि गौथुमफोरखौ लानानै साननैनि जोङो गणधर्ना प्रटेस्ट धर्ना बेयाव जों लाबावदों आरो बिनि उनाव गिख्रंथाव धर्ना खालामनो थाखाय जोङो बाध्य जागोन जुदि आसाम सरकारा राइट टाइमाव बेखौ एक्सन लायाब्ला आरो बेखायनो जोङो फिन खेबसेबाव आपिल खालामबाय फैबाय थानाय समाव बयबो जोंनि गार्जेन जोंनि आफादफोर जोंनि गामियारि ओनसोलनि रायजो राजाया सांग्रां जायो नङाबा बेबायदि माने जि मोनसे चक्र बेबायदि मोनसे हारि बे हारि आरो चक्रजों जेब्लाबो जोङो एटेम्प खालामजाबाय थागोन बेखायनो जोङो गोरलै लानाङा आरो ससियेल सिकिउरिटि ससियेल सेफगार्डखौ लानानै जोङो बयबो सिनसियार जानांगोन आं बेखौ दिनै खावलायबाय गोजोन्थों बिथांमोना गावनि लेभेलाव खामानि मावनांगौ एमएलए आनो जा मन्थ्रियानो जा काउन्सिल सरकार दङ बेयाव मजबुत सरकार बिथांमोना गावनि लेभेलाव खोथाखौ बुंनांगौ खामानि मावनांगौ गिबि मन्थ्रिया मानो सिरि सिरि दङ बिनि सायाव कुइसन सोंनांगौ आं मिडियाखौबो खावलायगोन बिथांमोना बिनि सायाव मारै एक्सन होयो मिडियाबो बिथांमोननियाव कुइसन सोंनांगौ बे आंनि स्पष्ट बाथ्रा गोजोन्थों আমি বিশ্বাসে কৰিব নোৱাৰো এনেকা হলে আমাৰ যোনটো চৰকাৰ প্ৰশিক্ষণ আছে তেওঁলোকে যদি ষ্ট্ৰিক্ট একশন নলয় বা দুখীক যদি বাৰে বাৰে এনেকুৱা যদি মুকলি আশাকত যদি ওলাই থাকে আমি কি ফিল সেভ কৰিম আমাৰ সেভ একো নাই ইয়াত তো সেইকাৰণে আমি বহুত দুখিত হৈছো এতিয়া মই মোৰ ফালৰ পৰা আমি গাঁওবাসী বা আমাৰ যিমানখিনি সংগঠন আছে দাবী কৰিছো যাতে দুখী যাতে কঠোৰৰ পৰা কঠোৰ শাস্তি পায় আমাক ফাঁসিটো লাগে ফাঁসিটো যাতে সিহঁতক কৰি দিয়ে জীৱন যাপন হেৰিটো যাতে কৰি দিয়ে লগত মোৰ ভাইটি হিৰণময় কাকলাৰী তেওঁ এতিয়া এই পৃথিৱীত নাই যিহেতু তেওঁক 20 লাখ টকাৰ এটা যাত কম্পেনচেশ্যনটো হেৰি কৰি দিব লাগিব লগত যোনবিলাক মাইনৰ ছোৱালী ভিক্টিম হৈছে দুজন ছোৱালী তেওঁলোকৰ কাৰণে 5 লাখ টকাকে চৰকাৰে কৰি দিব লাগিব আৰু এই ঘটনাটো হল নেক্সট টাইম যাতে এনেকুৱা ঘটনা আৰু যাতে নঘটে সেইটো কাৰণে যাতে চৰকাৰে ভাল এটা পদক্ষেপ লয় লগত আমাৰ অসমৰ ডিজিপি মহোদয় আপোনালোকে সজাগ হওক ষ্ট্ৰিক্ট হওক যাতে নেক্সট টাইম কোনো দিন যাতে এনেকুৱা ঘটনা হ'ব নোৱাৰে এতিয়া এটো মাত্ৰ ঘটনা নহয় বাৰে বাৰে অল অসমত ইমান ডাঙৰ ডাঙৰ সৰু সৰু এনেকুৱা ঘটনাটো ঘটি আছে চাগে তেওঁলোকৰ বহুতখিনি নেটৱৰ্ক সৰু সুৰা কাম কৰি আছে যে পুলিচ প্ৰশাসনে কি কৰি আছে পুলিচ প্ৰশাসন যদি কিবা এটা কঠোৰ ব্যৱস্থা ললো হয় নিশ্চয় তেওঁলোকৰ দমন কৰিব পালো হয় আজি পুলিচ প্ৰশাসন বা চৰকাৰে কঠোৰ নোহোৱাৰ কাৰণে এইবোৰ ঘটনাটো বাৰে বাৰে ঘটি আছে তো মই কওঁ যাতে চৰকাৰ প্ৰশাসন সকলো যাতে হেৰি হয় ষ্ট্ৰিক্ট একশন লয় প্লাছ এইবোৰ ঘটনা যাতে আৰু নেক্সট টাইম কোনো দিন নহয় আৰু এইটো যাতে শেষ ঘটনাটো হৈ থাকে সেইটোকে মই আহ্বান জনাইছো